गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आरो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो सानबाय। बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जोंना नै मुथुआ फार्स्टआव थांगासिनो लामा मोनहैबाय आरोना बियो जों मोनहैथ'वाखै। बेहाय स्कुटि लानांगौ नालाय बेखौबो जोङो बिजावजालि लाहानावसो दोननाय जादों। जोंना न'नि लांगोनायाव माबा आरसिसि लामा बानायदों आरोना। नै जोंबो दा मेन लामाखौ मोनफैबाय आरो न'आव रावबो लाग्रा गैयिनि थाखायनो मोसानोनो मोनाखै। जोंना बिहाव बिखुनजोआ लोमजाजोबदों नालाय ओंखायनो। नै अखासो थाइफ्रिबाय साथाबो लाना फैयासै जोङो। मामा baris mama Jona mama Jill mama अखा फैबाय अखा खामानियाव थांना फैबाय जों खामानिया जायासै नोंथांमोननो खोन्थाबाय थाला आरोना जों। ओमफ्राय नै अखा थाइफ्रिदोंना फिसाजोखौ मा खालामबाय आं खर' नांबा गगा मोनो नालाय साथा लाबोआसैना जोंनि मामा साथा लाबोयैनि थाखायनो। ओमफ्राय दखानाव जों माबा लाना फैबाय दा ओंख्रि जानो गैया नालाय जोगोनार। नै ओरै देखायना हो दा नुजाया ओरै फै उनथिं। दालि नागिरदोंमोन दालि दे बायबाय लादों नै दे बायबाय होनदो दे मामा दे बायबायखौनो होननो रोङा दा दहायसो होनदोंमोन दा। बुजाखै एबार नागिरनाया लाबोनोबो हासिगोन जोंहानि न'नि लामा मोनबाय जों नै मामा प्लेसिं ayo मेंबाय ओइ ना मेंबाय नोंबो प्लेसिं हा बाय मामा बाय टाटा नाय मोनफैबाय जों लोगोफोर। ओमफ्राय आं दिनैनि बेखिनि सुंद' भिडिअ'खौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनानै खालामबाय आरोना लोगोफोर। मुथु फैलाय ओरै दे होमब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो बाय दे बाय होन दे बाय दे होमब्ला बाय लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन।